आंना चेराचेर बसुमतारी होनो ओरैनो ओमफ्राय आङो Abacus स्मार्ट क्लासनि one of the co-founder ओमफ्राय आं बाहाय दा मेथ्स फोरोंगासिनो दं आरो मेथ्स फोरोङो आं बेहाय ओमफ्राय बेनो आरो गोबाव जाबाय जों स्टार्टिं जों साथाम co-founder दं बाहाय सासेथ' कृष्णा नै दहायसो होननानै दहाय नोंसोर नुखाबायदां ओमफ्राय सासे सनाराम होननाय दङ बिसोर जों ज' साथामजों 2017 आव गायसनदोंमोन दा फोरोङै गोबाव जालांबाय आरो ना बेनो नैबे Abacus स्मार्ट क्लासनि बाथ्रा माब्लानिफ्राय नोंसोर स्टार्टिं जागायजेनदों Abacus स्मार्ट क्लासआ 2017 आव गायसनजेनदोंमोन ओमफ्राय बे अफिशियेलि MCA मिनिस्टार अफ कर्परेट एफेयार्सआव 10 अक्ट'बर 2018 आव माने रेजिस्टार्ड जादों MCA नि आन्दाराव बे आरो अफिशियेलि ओमफ्राय आं मोनसे क्लियारिफिकेसन होबावनोसै ओरैनो जोंना Abacus स्मार्ट क्लासेसआ अफिशियेलि जोंना माबासो Abacus प्रफेसनेल इन्स्टिटिउटसो बाट ओरैनो बे एडप्शन नेम आगोल जों रेजिस्टार्ड जायैनि सिगां बे मा जानानै दंमोन माने बे नामाव खुलिनानै Abacus स्मार्ट क्लास खुलिनानै थारमाने पपुलार जानायखाय बेखौ सोलायनो हायासै दा बिदिनो थालांबाय आरो बे एडप्टेड नेम जालांबाय मोनसे बे आरो दा स्टुडेन्टआ जोंनाव 60 प्लास दङ एट प्रेजेन्ट दा नैबे 2025-2026 सेसनाव आरो 60 प्लास दङ बाहाय 60 प्लासआ ओभारअल दे बे क्लास 6 निफ्राय लानानै क्लास 12 सिम बे आरो एडमिसननि स्ट्राक्चारा जोंना माखौ सोंदों फी स्ट्राक्चार ना मा जोंना फी स्ट्राक्चाराथ' जोंनाव नोंसोरो माबा पेरेन्टसफ्रा जोंनाव फैबा डिटेल्स मोनसिगोन आरो ओरैनो जोंना एडमिसननि स्ट्राक्चारा ओरैनो एक्सट्रा जेबो लाया जोंना खालि मोनसे फर्मेलिटिस थायो फर्म फिलआप खालामनांगौ फर्माव गथे पेरेन्ट्सनि डिटेल्स थागोन पेरेन्ट्सनि फन नाम्बार थागोन जेनेबा एखमबा जों मा खालामो एखमबा सोरबा टिचारफ्रा लोमजायोबा मा खालामो इमारजेन्सि खोन्थाहरनांगौ जायो ना ओमफ्राय बेनिखायनो जों वाट्सएप ग्रुप खालामनानै दोनो ना बे ओमफ्राय फिसनि स्ट्राक्चारा भेरि जायो आरो ना क्लास 6 to 8आ आलदा ओमफ्राय क्लास 9 to 12आ आलदा आरो 12 आवबो बाहायथ' अनेक साबजेक्ट थायोना फिजिक्स केमिस्ट्रि मेथ्स बाय' बेफोरबायदि आरो नोंसोर जुदि फिजिक्स केमिस्ट्रि मेथ्स बाय' मोनब्रैबो लायोबा नोंसोर पेकेज हिसाबै लानो हागोन ना ओमफ्राय जुदि नोंसोर मोनसेल' लायोबा नोंसोरना मेबि 100-200 बारा थांनो हागौ आरो बेल' डिफारेन्सआ ओरैनोथ' कम्पेयार खालामोबा मालायनि कचिंनिफ्राय जोंना अलमस्ट खमसिनानो जायो आरो खमसिन गोलैहैयो सोर जोंनि इन्स्टिटिउटआव क्लास 9 निफ्राय 10 सिम मेथ्स साइन्सल' फोरोङो ओमफ्राय 11 निफ्राय 12 सिम जोंना फिजिक्स केमिस्ट्रि मेथ्स बाय' गासिबो फोरोंजोबो ओमफ्राय क्लास 6 to 8 जोंनाव अल साबजेक्ट फोरोङो बाहायना जोंनि अलमस्ट लाइक बाहाय बिसोर बेसेबां पार्सेन्टेज लाबोदोंना बाहाय गावसिनि पार्सनेल हार्डवार्कसो बांसिनानो 60%आनो गावसिनि हार्डवार्क थायो खोनाबायना ओमफ्राय पेरेन्ट्सनिबो गाइडेन्स थायो माय जों जास्ट बिसोरखौ मा खालामदों जोंनाव फैनाय हिसाबै जों बिसोरखौ प्रपार गाइडल' होनो हादों खोनाबाय एक्सट्रा कुइसन सल्भ खालामहोनाय जादों जो बोर्ड एग्जामफ्राव फैयो CBSE बेनि पेटार्न्सखौ लानानै जों एक्सट्रा बेफोरखौ माने बिसोरखौ आवेरनेसल' जोङो बांसिन होनाय जादों आरो माने बेखौ मा होनबावनो माने बांसिन माने पेटार्न्स कয়েকটা बुस्थु थायोना बेखौ जोङो बांसिन बिसोरनो मोनथिहोग्रोनाय बायदि जाहैबाय आरो ना ओमफ्राय बाखि सोबथ' गावसिनि हार्डवार्क थाबाय पेरेन्ट्सनि गाइडेन्स थाबाय ओमफ्राय बेनि उनाव कनसेप्ट थाबाय गावसिनि कनसेप्ट खोनाबाय कनसेप्टखौ खिन्थु जोंनाव मोनगोन कनसेप्ट बुस्थुआ जों कनसेप्टफोरखौनो होयो आरो जास्ट 100% जोंना बांसिन 100% कनसेप्टसो सोयो जोङो जेनेबा नोंना मार्क्स खम फैबाबो खिन्थु बे बुस्थुआ नोंनाव फिउचाराव खामानि हैगोन खोनाबाय जेनेबा नोंना 80% फैबाय सासेना बाट बे मा खालामखो IIT नि थाखाय एन्ट्रेन्सनि थाखाय JEE हैगोन बिसोरो ओमफ्राय सोरबा बाय' लादों नीट हैगोन 80-90%आबो सोरबा फेल जाहैनो हागौ बाट बे मानसिना जुदि सोरबा दा 70 मोनदोंबाबो 60 मोनदोंबा बेना कनसेप्ट दंबा बे क्रेक खालामनो हागोन एग्जामखौ स' जों बेदि कनसेप्टआव माने टारगेट खालामो आरो बुस्थु बेनो बिनि सायावथ' आं मा बुंनो गथ'आ गावनो ओरैबायदि टेलेन्टेडखा माने गावनो बिराद गोरोंखा प्लास माने आं बिराद प्राउड फिल जायो बिनि एज ए टिचार जानानै आरोना माने आं बे आंनि माने मोनसे मा होननांगौ बिदिखौ अनार बायदिसो मोनदों आङो माने बेबायदि स्टुडेन्टखौ आं फोरोंनो हानानै आरोना माने ओरैबायदि गावनो टेलेन्टेडखा आं जास्ट बेखौ मा खालामदों बे एसे खेंख्रा थांनो नागिरनायखौ आं बेखौ जास्ट प्रपार माने फेदेबनानै सिदाल' लाबोफिनदों आरो बुस्थु बिदि थांनाङा ओरैसो खालामनांगौ
बिदि प्रपार कुइसना बिदि जाया बिदिसो फैयो बेफोरबायदि प्रपार वे गाइडल' होदों आरो बेखौ ओमफ्राय कनसेप्ट बायदिसिना कयेकटा बुस्थु थायोना मेथ्सआवथ' बेफोरबायदिखौ मोजाङै फोरोंदों आरो बे आरो ओमफ्राय ओरैनो गावनो माबा माने बेथ' अल माने स्टारखा गावनो मेथ्सआवल' नङा बेना माबायावबो साइन्सआवबो 97% मोनदों बियो मेथ्सआवल' नङा खोनाबाय अलमस्ट साइन्सआवबो बे टपारानोखा 3 मार्क्सल' खम बे आरो आंनिबाथ' बेखौ होननो नाङा बाट आंनिबा डिस्ट्रिक्टनिबो टपारबावसोनदां बे होननो थाङोबा ओंखारनानै थांनाय जा रिजाल्ट स्टुडेन्टसफोरनि जा पारफरमेन्स दं बेखौ खोनानानै आङो जोबोद मोजां मोनदों गिबियावनो आं गावनि इन्ट्रडाक्सनखौ होनो सानदों फार्स्टआव आंनि मुङा जाहैदों सनाराम ब्रह्म आरो आं बि इन्सटिटिउसननिनो क' फाउन्डार जों बेखौ 2017आव जोङो साथामजों गायसनजेनदोंमोन बेखौ बे समाव बेहाय क'क्राझार जोंनि टाउनाव बेबायदि इन्सटिटिउसननि माबा आंखाल दङमोन दा बुंनो थाङोबा दाथ' द्लाम दङ दा बै समाव बेबायदि नङामोन दा आं बेखौ साबजेक्ट नङा आं बेखौ आं कम्पाउन्डार बेहाय आं गावनि डिटेलखौ आं खिन्थानो सानदों एसे मोजाङै दा आं जेला बेखौ स्टार्ट खालामजेनदोंमोन होनबा आं मा गल लानानै स्टार्ट खालामोन बे जाहैबाय बेहाय जाहाथे जिहेतु बेहाय बेबायदि इन्सटिटिउसननि एसे खम दङ आरो बेबायदि खालामजाथाव बहुद अपरसुनिटि दंबावो बेहाय जेरै जोंना प्रफेसनेल कचिं इनस्टिटिउट बेबायदि गैयामोन बे गलखौ लानानै आङो बेहाय स्टार्ट खालामजेनदोंमोन जे बेहाय JEE नि एन्ट्रेन्स बा CEE निखौ जोङो फाउन्डेसनखौ बानायजेननानै लासै लासै इन्जिनियारिंसिम बा मेडिकेलसिम प्रफेसनेल कर्सेसफोरखौ जाहाथे बिसोर जइन खालामनो इजि जाहैयो बेबायदि आरो बे नों बाहेरायाव बुंनो थाङोबा नोंना बहुद खोथा फैयो जेरै एक्सपेन्स मेनलि कर्सनि फि मोनसे जाहैबाय थानाय जानाय बेफोरनि आरो न'निफ्राय गोजान जायोबा बेबायदि लकेलावनो बेबायदि गैयामोन दा आं बेखौ लानानै बानायनो सानदोंमोन दा जों स्टार्ट खालामनाय मा खालामनांगौ जादों क्लास 9निफ्राय स्टार्ट खालामजेनदोंमोन जों क्लास 9नि स्टुडेन्टनिफ्राय क्लास 9नि स्टुडेन्टखौ जाहाथे बिसोरो 10आव थाङोबा मेट्रिकनि रिजाल्टखौ मोजां बानायहोनानै बिसोरखौनो 10आव मोजाङै 11आव मोजां फोरोंफिननानै जाहाथे जोङो इन्जिनियारिंनि माबाखौ बेनिफ्रायनो स्टार्ट खालामनो हायो नर्मेलि सिलेबासा बेनो थायो इन्जिनियारिं 11 आरो 12 बेनो थायो मेनलि जों एन्ट्रेन्स एग्जामिनेसननि थाखाय दा बेखौ जोङो दा बै समाव जा बेच ओंखारजेनदोंमोन बिनि रिजाल्टखौ नुनानै जोङो जोंनि गलथिंजाय जोङो थांगासिनो दङ होननानै एसे बुजिनो मोनखाबायमोन दा बेजों लोगोसे जोंनि बेसेबां आरो आं बायदि बा जोंनि बेसेबां फाउन्डार्स दङ बिसोरबायदि माखासेया आरो जोंजों फैनानै जइन जाबावदों बिनिफ्राय जोंना टिमा एसे ग्र' जालांबाय देरसिन जालांबाय दा बुंनो थाङोबा आंनि खामानिया बेहाय आंना डाइरेक्ट इनभल्भमेन्ट गैया दासान्दि जिहेतु आङो आलदा प्रफेसनाव दा एकाडेमिकआवनो दङ आङो बेहाय आंना डाइरेक्ट इनभल्भमेन्ट गैया दा टिचिं बा माबायाव टिचिं बा बिसोरखौ काउन्सिलिं खालामनायाव बाट टाइम टु टाइम आङो बेखौ सुपारभाइस खालामबाय थायो आरो आंना नायनांगौ खामानिया माखासे एडमिनिस्ट्रेसन आरो फाइनान्स आरो बाखि बिसिबां माबा दङ रिक्रुटमेन्ट प्रसेसआनो जा मायानो जा माबायदि मानसिखौ जोङो सायख'नानै बेहाय लाबोनांगौ आरो बे टिमाव साबसे थानांगौ बे बोसोराव जोंना खयजन नांगोन साबसे मा डिपार्टमेन्टनि बा मा स्पेसिलाइजेसननि मानसिखौ जोङो लानांगौ एबा सोरबा इलेक्ट्रनिक्स इन्जिनियार जानो हागौ सोरबा मेकानिकेल इन्जिनियार जानो हागौ सोरबा जुअल'जि फरायनाय जानो हागौ सोरबा मेडिकेल प्रफेसनेल मा होनो मेडिकेल प्रफेसनेलबो दंमोन मोनसे समाव जेब्ला जेखौ जोंनो नांगौ जायो बे निडखौ जोङो पइन्ट आउट खालामनानै रिक्रुटमेन्टखौ जोङो खालामनाय जायो दाबो जोंनो माखासे फेकाल्टिनि थाबैनो जोङो नांगौ जानो हागौ कयेकटा साबजेक्ट बा माबाखौ नायनो थाखाय स्पेसियेल टपिकखौ नायनो थाखाय दा बे बुस्थुखौ मनिटर खालामनाय बा नायनाया आंनि